sikli ko vo fagya. Okay, इनके बाय तोंग बाय. इनके नरक तो जो तो नंदुगुइन तोंग बायना. आजकल ट्रिप्राओ इंटरटेनर रोनी सोंखा. बसिक के भंगी तोंग बायका. बाक्सबा बाक्चुत ब्लॉग आरंगै. जबरदस्ती पब्लिक रोक नो. इंटरटेन खायो नि खाई तोंग बायो. तेई बाक्सबा इंस्टा इन्फ्लुएंसर ने मुंगै. पब्लिक रोक नो मसा मसावे निजिन बुसारनि जंतर रोक नो फुनोगै. लूप फनांग मासिंग फनांगै. इंजिन ऑयल खिबिरिवै. साक नो इंटरटेनर नेवान सुकुई तोंग बाया. उनके फायदी औ कॉक नो लेफ्ट सारे तनुवै. राइट सारे थांगै. तिनी दिन हाजिरा शुरू खेलेसिना. नंग तो वान सुकी बन मानो. मो SkyMb आना तांगे रोस्ट खाइसा है नहीं. नेंसी साधुनी वीडियो ना यावोई. जे तानी रो हनाई रो. ननी गर्लफ्रेंड तोंफानो एक दिन बिसुंगनो न. कुबुन चलावे खारि थानांग थो. I कॉम है कि नंग बुनो शास्ता स्ट्राबरी मन बगन आंग बाय रोस्ट खाइसा को. नेंसी साधु. ननो तबो आंग रोस्ट खाइ सलाम दिनाय. नेंसी साक्तो. हनके नि आमो हाय नांग नुया कोकनो खनावै. बाक्सा बोरक नि भिडियो न नाइलेफन मानो. फियाबा आंगले अमो हाय से वनसुकि तंगो जे. बुइनो अमो हाय के सामंग नंग निजिदा. निनि BF नो या करै. ओइनस्लाबे खरि थांग न हिनै. तांगि इनके त्रिप्रानि साधु ते तांत्रिक रंनि तमुंग रक न. जतनो काहाम किनो साइ मानो. जे नाइनाय बरनिखे आशा जे तंमानि पोरांथों. अबानि आशीर्वाद. Oh, tabukle ang pro kaham kino buji man ka. Abo ni bagin on nini video na man yulo. Ang roast content man knata. Nini video nuge sekang ang pro wan sugui tension nangi tong mani. Mo tini baki content man nang kade hinay. Hai fana ani chapurang ka hambay do sasta sado. जे borong नेंसी साधुनि कॉक नो बिसेस खायै बिनि वीडियो नो नायनाय शेयर खायनाय बिनि दाक्ति नो गर्लफ्रेंड आलिया लिंनाय तेतामसा इको हाय नो हाय लाइक शेयर व्यूज नि बिखाबिरना बागै कटाल टेक्निक कर जाउ खटा इहे नों आमा हाकि साया करै डाइरेक्ट साकेले ननो केबा बुथार दिसे कामुं बाहिनो कुबुइनो अ दुनिया वले कटाल टाइप नि स्कीमा रकबां माय सुकानो दो हायफनो स्रापसने बागै आं निनि ककनो माने उइना हारका ननो बिसास खायै निनि भिडियो जे नायनाय रक जेफ आली मानखा ठीक आसे हनके आबोनि उलो आली जेफ स्लामै मानजाक मनि उलो के बंगनि अवस्था तामंनाय सागरे द निनि आमाबा बुइनो फक भइस लमै मानजाक रिवै फिकुं फात्रना लामा सिबले बेहिया लुपचायनि कुतुरना लामा सिबले ए सिक्रेट लाइफ डायरी चैनल थोइ जावै बरिया करि क बाकपार हिनै एक्सपोज खरना लामा सिबले सला शिकला बुरा राजा गर्लफ्रेंड्स नामया रक निबागै खुश खबरी नरकते वाना नांलिया अनेन्सी साधुनि थाने फायदि नरकना एमन बिथि जारि रवाना आं इमां मानमान बिथि तगन ओ इंखां कानिना सेम डायलॉग नो खनाना फाना मुचुंले ताबुले कुबुइनो खाली कैना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तो इमां डायलॉग तामा आबो नि बिचापरि रक हायसमन हामसाकमा ककमां हा सिदो आंला चाप मलेता नंबा चापरि साधुरक देंगि तंखा दो हायफनो नि ककनि मते आं नि आजागाव टुइ फाइ तंगो खरकसा चला सिकला बुरा राजाक न फियावा जदि नि आ इमां माने बिथिनो चारि फाना बो ब्रिमान्या हनके आ चला सिकला बुरा राजाक बाय नों मा कायजाकनाय फियावा आनि अ चैलेंज नो एक्सेप्ट देखाय सादे जदि नों आनि अ चैलेंज नो एक्सेप्ट खायके अ चला सिकला बुरा राजाक निनि अ इमांगमान मा बिथिनो तै ग्रिनो मनोगि रहरनायफु आबु तामनि बागै होप खाय नों काम किनो बुजिमान खना ताबुकनि दिनो तो बरक मनुचरक आसके बुजिना करंजे पाकिस्ताननि सेकेनोसे ता मोजानि रक बुजि थांबायो ए टु जेड हिनि सेकेनोसे जतनो बुजि थांबायो हनके आसकलानि बतां बुजिमे तंनाय हनके तेकै सकक नेन्सी साधु खनादे निनि आ माला रकले तामो हिनु आबो जाना बुचलि रकनि सिबले कपाल दोसागादे नों आबो बो गुसानि याक्तै साधु हाबका माला सदनसे काम किरि माने बिनि शिष्यनो आंनि किसा बिजि गुरुदेवनि सेवा खाय दंगो आनि गुरुदेव खायको ओ निनि गुसाया मोदा दोआको खेलायदि सेवा हनके आं तो साइमान दंगो वीडियो नाइपे मानिउलो बाक्सा बररक कमेन्ट खेलेनाय वीडियो तांगेसक बारांका कलक खायदे हिनै डेली वीडियो अपलोड खायदे हिनै हायफनो किसाना सिंदे नोंनि डिमान्ड आं पुरा खायनाय ब्ले बुफ्रुले आं नोंनि डिमान्ड पुरा खायांका बा साबाय करे दो।